बैसागु जासिहरबाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौबो हाजोआव ज'-ज'नो गाखोनो हागोन आरोना ज'-ज' थांनो हागोन बयखौबो लोगो मोनहैगोन गोसो गोजोनै बयजोंबो रंजा खुसि गाखोनो हागोन दा जों ओंखारबाय लोगोफोरबो दं दासो जागायदों गारिया लाइन दासो गेट सौफैबाय लोगोफोर होगासिनो गाखोनाया जोंना लोगो सासे आन्दायबायलै बैजोंसो थांबाय खोमा ओइला Get out! Bab, informasi. गाखोबावनांगौ दङ ससे दासो आदा गाखोजेनदों वाव मानसिफ्रा वाव Finally guys गाखोजोबनो हाबाय दा मन्दिराव दसे हाबनानै दसे जिरायनानै थांसै आरो दा लोगोफोर